कारिगावआव फिन दुंहाव थासारि आदिवासी हारिनि सुबुंनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ खोमानांदों सासे बर' फिसाया सासे बर' सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारनायनि फिन जाथायाव जोंखांदों अर होबथादों राजा लामा बुफाय बुसि खालामदों अर सावदों सावथाल आफादफोरनि मावखुलि बाजारनि गला थांनाय सानखालि कारिगावआव दाय गैयै सासे बर' सुबुंखौ गारि लाखिनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि उनाव दिनै क'क्राझारनि कारिगावआव दुंहाव थासारि महर मोनदों। भिडिअ' नै जों लागो सेन्ट्रेल पार्क कारिगावआव स्कर्पिय' गारि सावबाय मोसौ सिखावनो दाबो आङो डिटेल्स मोनाखै नै गारिया स्कर्पिय'। खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बासबारिनि थागिबि सिखना जोहोलाव बिस्मितआ गावनि खामानियाव थांनानै फैफिननाय समाव कारिगावनि मालसिं र'डआव स्कर्पिय' गारिखौ लाखिनानै अर सावो आरो गारियाव थानाय सुबुंफोरखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबो। जाउनाव टिपकाय बासबारिनि थागिबि सिखना जोहोलाव बिस्मितआ जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो आरो जखम जानाय सुबुंफोरखौ KMCHआव थिसननाय जादों होनना मिन्थिनो मोनबावनाय जादों। बिनि फिन जाथाय महरै दिनै फुंबिलि समनिफ्रायनो ओनसोलनि गोबां बर' रायजो राजाफ्रा राजा लामायाव ओंखारबोनानै खुद्रि सारदों आरो राजा लामाखौ बन्द खालामनायजों लोगोसे आदिवासी आफादफोर थाग्रा गंथामसो मावखुलिफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे अर सावो आरो आसाम सरकार BTC सरकार आरो पुलिस बिफानखौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बायदि साजा होनांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों रायजो राजाफ्रा। मख'नाय जायोदि मैयानि बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 30 दायनिगिरिफोरखौ दासिम पुलिसआ खाबाय होननानै मिन्थिनो मोननाय जादों। थारैनो आसाम सरकार आरो BTC सरकारा दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो हागोन ना? आदिवासी सुबुंनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ गोमानांनाय दाय गैयै राजा बिस्मित आरो बिथांनि न'खरनो आसाम सरकार आरो BTC सरकारा थार बिजिरनाय होनो हागोन ना?